खेबसेबाव आंनि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आंनि रुमनिफ्राय बिराद खाथि आरोना माने जों दिनै रघुपति फिल्म नायनो थांनो नागिरदों आरोना बयबो नायसंबाय थादों मोजां जादों होनदों जोंबो नायनोसै आरो बेलतलायाव नालाय खाथिसो ओमफ्राय बेटारि रिक्साजों थांगासिनो दं आरो जों दा आगै जोंहानि मिस्टार बेयाव जों दा फिल्म नायग्रोनोसै बेनिफ्राय शपिं खालामनोसै टिकेट दानोसै नायनोसै सोर सोर नायाखै रघुपति नायनो फैदो लोगोफोर फिल्माहाय मा होनो टिकेट दानबाय आरो जोङो 240आवसो ओंखायनो दा जों बिशालाव हाबग्रोनोसै शपिं खालामनोसै फिसा फिला नांगौ बुस्थुफोरखौ न'नि मानसिफोरनो फिसा फिला सोरबा हौवासा सोरबा हिनजावसा दङ न'नि गासै मानसिनो मोनसे मोनसे फिसा फिसा खम दामनिबाबो गिफ्ट लांनोसै आरो कटसाम जाबाय नै हाबबाय जोङो नायनोसै आरो दा इस्ता जानोबो Nene, teh masih time pass खालामनो मा जानो लानो नै बेयाव लानो हायो फिल्मखौ नायखांबाय आरोना बिराद मोजां जादों जायफ्रा नायाखै नोंसोर नायनो हागोन नों माबायदि मोनदों बुंलाय बिराद मोजां जादों ना कौन केनेगा लगी से अपना देखिए भाई आप बोलो कैसा लगा फिल्म रघुपति बहुत अच्छा लगा फर्स्ट टाइम assamese फिल्म इतना अच्छा हुआ है अच्छा तो होता है लेकिन ये सबसे ज़्यादा अच्छा था अब तक के लिए मतलब चलो